खुलुमबाय गिबियाव नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो सानलाम बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों आसामनि लेबर कार्डनि बागै खोन्थाहरनो सानदों जाय लेबर कार्डनि बागै नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानो हागौ दै नाथायबा नोंथांमोना लेबर कार्डखौ बानायना लायोबा गोबां मुलाम्फा मोननो हायो जेरै नोंथांमोना पेन्सन मोननो हायो नोंथांमोना हाबा जाबाबो फैसा मोननो हायो नोंथांमोननि गथ' गथाया मेट्रिक पास जायोबा हायार सेकेन्डारि पास जायोबाबो फैसा मोननो हायो आरो बेनिफ्राय नोंथांमोना मेडिकेलाव चेकआप खालामनो थाखायबो फैसा मोननो हायो आरो नोंथांमोना गोबां मुलाम्फा मोननो हायो आरो नाथायबा नोंथांमोना गोबाङानो मिथिया नालाय नैबे आसामनि लेबर कार्डनि बागै दा बेनिखायनो नोंथांमोना मुलाम्फाफोरखौ लानो हाया आरो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना लेबर कार्डखौ माबोरै एप्लाइ खालामनो नांगौ मा डकुमेन्टस होनो नांगोन मा मुलाम्फाखौ मोननो हायो आं बिनि बागै आबुङै खोन्थाहरजोबगोन बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय आं गिबियावनो आरो बेखौ खोन्थाहरग्रोनाय जाग्रोखाबाय नोंथांमोना नैबे लेबर कार्डखौ 18 बोसोरनिफ्राय जागायजेननानै 55 बोसोरनि सिंनिसिमा गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामजोबनो हायो बेहाय जेन्डारनि खोथा गैया हौवासा हिन्जावसा नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनो हाजोबो आरो दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि मोनसे खावलायनाय थाग्रोबाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो नैबे जाहैबाय जोंहा निर्माण साखि बेनो जाहैबाय जोंहा लेबर कार्डनि अफिसियेल वेबसाइट दै दा बे अफिसियेल वेबसाइटआव फैनानै नोंथांमोना लेबर कार्डखौ बानायनो नांगौ दा नोंथांमोना लेबर कार्डखौ बोरै बानायनो नांगौ आं बेखौ खोन्थाहरनायनि सिगाङावनो नोंथांमोना लेबर कार्डखौ बानायना लायोबा मा मुलाम्फा मोननो हागोन आं बेखौ खोन्थाहरग्रोनोसै नोंथांमोननिसिम दायो जोंहा वेबसाइटआ एसे मेनटेनेन्स जागासिनो दङ ना दा बिनिफ्राय नोंथांमोना मुलाम्फाफोरखौबो एप्लाइ खालामनांगोन बेबादि नङा नोंथांमोननियाव लेबर कार्ड थाबानो दि नोङो गासिबो मुलाम्फाखौ मोनजोबनो हागोन बेबादि नङा नोंथांमोना लेबर कार्ड मोनखांनायनि उनाव नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो थाखाय एप्लाइ खालामनांगौ जायो दे दा बिनिफ्राय नोंथांमोना मा मुलाम्फा मोननो हागोननो डेथ बेनिफिट मोननो हागोननो जेनेबा नोंथाङा लेबर कार्ड दङमोन नाथायबा नोंथाङा बोरैबा रुंसारि जाबायबा नोंथांनि न'खरा फैसा मोननो हागोन जाहैबाय जेरै नेचारेल डेथ जेनेबा ओरैनो बोरायनानै बेबादिनो थैलांबाय जेनेबा जेबो माबा जायासै जेनेबा बेमार आजार जानानै थैलांबाय नाथायबा एक्सिडेन्ट बेबादि जायासैबा नोंथांमोननि न'खरा 50,000 फैसा मोननो हागोन नाथायबा एक्सिडेन्ट बायदिसिना जानानै जुदि थैयोबा 3 लाख फैसा मोननो हागोन होननानै जोंहा बेहाय होनाय दङ जेनेबा नोंथांनियाव लेबर कार्ड थाबाय जेनेबा बायसान्स नोङो बोरैबा थैफ्लाङोबा न'खरनि मानसिया बेसेबां फैसाखौ मोननो हासिगोन आरो नोंथांमोना दायो मिथिबाय जानो हागौ दा बिनिफ्राय एप्लिकेसन नोंथांमोना फर्म मोननो हागोन बिनिफ्राय सिगनेचार बिनिफ्राय डेथ सार्टिफिकेट नोंथांमोना बानायनो नांगोन न'खरनि मानसिया बानायनो नांसिगोन आरो बिनिफ्राय जाय मानसिया थैनाय बिनि अरिजिनेल कपि होनांगोन आइडेन्टिटि कार्डखौ नोंथांमोना होनो नांगोन इस्यु खालामनांगन बेखौ नोंथांमोना हाजोबगोन लेबर कार्डखौ नोंथांमोना मोनबानो नोंथांमोना मिथिगोन मा डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होनो नांगौ दा बिनिफ्राय बे जाहैबाय डकुमेन्ट्सआ एसेबां बुरजा नोंथांमोना होनांगौनि गोनांथि गैया लेबर कार्ड बे जाय मानसिया थैबाय बिथांनि लेबर कार्ड दा बिनिफ्राय बिथांनि डेथ सार्टिफिकेट बिनिफ्राय माखासे डकुमेन्ट्स एबा फर्मखौ नोंथांमोना साबमिट खालामबानो नैबे फैसाखौ मोननो हागोन दा बिनिफ्राय फिउनेरेल एसिस्टेन्ट जेनेबा मानसिया थैखांबाय दा बेखौ गारनायनि थाखायबोथ' फैसा नांगौ जायो नालाय दा बिनि थाखाय 5,000 फैसा मोनगोन जाहैबाय जेनेबा मानसिखौ गारखालि एबा फिउनेरेल खालामखालिथ' बहा फैसा नोंथांमोना मोननो फिउनेरेल खालामखालिथ' फैसा मोननो हाया जेनेबा बसआनो जा माबायानो जाया मानो मा होनो बेखौ सारद'आनो जाया मानो बे समावथ' नोंथांमोना फैसाखौ मोनाबो जानो हागौ नाथायबा नोंथांमोना मानसिया थैखांनायनि उनाव एप्लाइ खालामनानै 5,000 फैसाखौ मोननो हागोन जाहैबाय जेरै नोंथांमोना नैबेहाय बे माबाखौ लेबर कार्डखौ होनो नांसिगोन बिनिफ्राय अरिजिनेल डकुमेन्ट्स नोंथांमोना माखासेखौ होनो नांसिगोन एप्लाइ खालामनाय समाव बिनिफ्राय बेंक एकाउन्ट डिटेल्स होनो नांसिगोन बिनिफ्राय जाय मानसिया थैबाय दा बिथांजों नोङो मा सोमोन्दो दं न'खरनि जायखिजाया सासे मानसिनि डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होनो नांगोन नमिनिनि बिनिफ्राय आधार कार्डखौ होनो नांगोन दा बेखिनि डकुमेन्ट्सखौ होनानै नोंथांमोना नैबे फिउनेरेल एसिस्टेन्टनि फैसाखौ लानो हागोन 5,000 फैसाखौ दा बिनिफ्राय जेनेरेल पेन्सनबो मोननो हायो दे दा बेहाय जेनेरेल पेन्सन हिसाबै नोंथांमोना मास मोनफ्रोमबो 2,000 फैसा बेबादि मोननो हायो बेबादि बुंदों सार्भिसा कमप्लिट जाखांनायनि उनाव नोङो बेसेबां सार्भिस होनांगौ दंमोन बेखौ सार्भिसखौ नों होखांजोबबाय जेनेबा जेनेरेल खामानि नोङो सोरबा कम्पानियाव दायो खामानि मावो जानो हागौ सोरबा दायो मा होनो बेखौ मिस्ट्रिनि खामानि मावो जानो हागौ बायदि रोखोम नोंथांमोना खामानि मावो जानो हागौ आरो लेबरनि खामानि दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाजोबो दै दा बिनि बागैबो आं एसे उनाव एसे मोजाङै खोन्थाहरफिनगोन दा नोंथांमोना बेबादि फैसा मोननो हागोन जाहैबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना बेसेबां बोसोरनि एटलिस्ट नोंथांमोना बोसोरथामनि थाखाय कनजिकिउटिभ नोंथांमोना खामानि मावनाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना नैबे पेन्सननि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन नोंथाङा रिटायार जाखांनायनि उनाव नोंथाङा सार्भिसखौ कमप्लिट खालामखांनायनि उनावसो नोंथांमोना नैबे पेन्सननि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन माने एटलिस्ट खमथारबाबो बोसोरथामाथ' नोंथांमोना सार्भिस होथारनाय जानांगोन होननानै जोंहा बेहाय लिरनानै होदों दे
दा बिनिफ्राय मा डकुमेन्ट्स नांगोन होनोबा ओरैनोथ' बे गासिबो गोरलै गोजा डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना नायबानो जाबाय बेंक एकाउन्ट डिटेल्स आधार कार्ड बिनिफ्राय नोंनि लेबर कार्ड बे आरो दा बिनिफ्राय फेमिलि पेन्सनबो मोननो हाबावसो जेनेबा फेमिलि पेन्सन माने जाय बिथांनियाव लेबर कार्डआ दङमोन नाथायबा बिथाङा बोरैबा थैलांबायबा दा 50% पेन्सन माबाखौ फैसाखौ न'खरनि मानसिया मोननो हागोन जाहैबाय दा बिनि थाखाय डेथ सार्टिफिकेट बायदि रोखोमनि गावबुरानि सार्टिफिकेट बायदिसिना नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ होनानै एप्लाइ खालामनांगोन जोंहा बेखौ लिरना होनाय दं बेंक एकाउन्ट आधार कार्ड बेखौ होनानै दा बिनिफ्राय डिसेबिलिटि पेन्सनबो नोंथांमोना मोननो हागोन जाहैबाय जेनेबा खामानि मावबाय थानाय समावथ' माब्लाबा बोरैबा एक्सिडेन्टबो जाफ्लाङो बोरैबा बिनिफ्राय माबा जाफ्लाङो डिसेबिलिटि जानानै थासिगोन जेनेबा सोरनाबा आखाइ बायसिगोन सोरनाबा आथिं बायसिगोन बेबायदिनो बायदि रोखोम जोंहा जानांगौ जायो दा बिनि थाखायबो नोंथांमोना फैसा मोननो हायो नै 2000 नोंथांमोना पार मान्थ फैसा मोननो हागोन बेबायदि जाहैबाय नोंथांमोना बेखौ एसे मोजाङै नायजोबबानो जाबाय एसे फुरा डिटेल्सै होनाय दंजोबो आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरोबा बेनिफिट्सखौ खोन्थाहरनायावनो बिराद गोबाव सम लागोन आरो दा बिनिखायनो नोंथांमोनखौ आं नायफैनो थाखाय खावलायदों दा बिनिफ्राय नोंथांमोना सेल्टार माबा एसिस्टेन्टबो फैसा नोंथांमोना मोनबावगोनसो माने सेल्टारनि फेसिलिटिबो नोंथांमोना मोनबावगोनसो होननानै जोंहा बेहाय लिरना होनाय दं केस रिवार्ड नोंथांमोना मोननो हायो 5000 4000 बेबादिनो फैसा मोननो हायो केस रिवार्डआ ओरैबायदि जेनेबा नोंथाङा लेबर कार्ड दंजायो दा बिनिफ्राय नोंथांनि गथ'आ जेनेबा मेट्रिक पास जायोबा नाथायबा पार्सेन्टेज नांगोन दै पार्सेन्टेज नांगोन 75 बेबादि पार्सेन्टेज मोननो हायोबा माबायाव मा होनो 75%नि बांसिन पार्सेन्टेज मोननो हायोबा बेसेबां फैसा मोननो हागोन 5000 फैसा मोननो हागोन नोंनि गथ'आ मेट्रिकआव दा बिनिफ्राय नोंनि गथ'आ जेनेबा हमना ला 55% मोनदोंबा 55%नि बारा मोनदोंबा अब्ला बिथाङा बेसेबां मोननो हागोन 3500 फैसा मोननो हागोन बिनिफ्राय 65%निफ्राय 75%नि गेजेराव जुदि पार्सेन्टेजआ दङबा एबा 55%निफ्राय 60%नि गेजेराव दङबा नै नोंथांमोना 3500 मोनबाय बिनिफ्राय 65%निफ्राय 75%नि गेजेराव दङबा 4000 फैसाखौ मोनबाय बिनिफ्राय 75%नि बारा पार्सेन्टेज मोननानै जुदि बिथाङा नोंथांनि गथ'आ हिन्जावसायानो जा हौवासायानो जा मेट्रिकआनो जा हायार सेकेन्डारि जा जुदि बिथाङा पास जानो हादोंबा 75%नि बारा लानानै अब्ला 5000 फैसाखौ मोननो हागोन नोंथांमोना नायबानो जाबाय नै बेखौ जोंहा बेहाय गासिबो होनाय दङ दा बेखौ मोननो थाखाय नोंथांमोना बे पास जानाय गथ'नि मार्कशिट सार्टिफिकेट एडमिसन रिसिप्ट बे गासिबोखौ होनांगोन आरो दा बिनिफ्राय वान टाइम एडुकेसनेल एसिस्टेन्टबो नोंथांमोना मोननो हाबावोसो जेरै नोंथांनि जेनेबा नोंथाङा लेबर कार्ड दंजायोबा नोंथाङा नाथायबा एप्लाइ खालामाबा मोननाय नङा दै बेखौ बेबायदि नङा नोङो मोनथारगोन बेबायदिबो नङा बाथ्राया नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामथारनांगोन मोननाय मोननै उनाव जागोन बे बाथ्राया दा जेनेबा नोंथाङा लेबर कार्ड दंजायो दा बिनिफ्राय नोंथांनि गथ'आ दायो क्लास 1निफ्राय लानानै क्लास 4नि गेजेराव दङबा नोंथाङा 1500 फैसा मोननो हायो दा बिनिफ्राय नोंथांनि गथ'आ दायो क्लास 5निफ्राय लानानै थाखो 9नि गेजेराव फरायगासिनो दङबा नोंथाङा 2750 थाखा फैसा मोननाय नायबानो जाबाय नै क्लास 8निफ्राय क्लास 10आव फरायदोंबा 4000 फैसाखौ मोननो हागोन क्लास 9निफ्राय क्लास 12सिम फरायदोंबा इंक्लुडिं आइटिआइ थानायबाबो एप्लाइ खालामनो हागोन जेनेबा न'खराव आइटिआइ लानाय गथ' दंबाबो एप्लाइ खालामनो हागोन 7000 फैसा मोननो हागोन दा बिनिफ्राय नोंथांनि गथ'आ डिग्री कर्स फरायदोंबा अब्ला बेसेबां फैसा मोननो हागोन 10000 फैसा मोननो हागोन पोस्ट ग्रेजुएसन फरायदोंबा 20000 फैसा मोननो हागोन इन्जिनियारिं मेडिकेल बायदिसिना फरायदोंबा 20000 फैसा बेबायदि मोननो हागोन जाहैबाय दा बिनिफ्राय आइटिआइ इन्जिनियारिं बायदियाव फरायदोंबा बेबायदिनो 20000 फैसाखौ मोननो हागोन जाहैबाय दा नोंथांमोना बिनि थाखाय माखासे डकुमेन्ट्सखौ होनो नांगोन जेनेबा गथ'नि डिटेल्सखौ होजोबनांसिगोन आरो बेंकनि डिटेल्स होनायजों लोगोसेनो एडमिसन रिसिप्ट मार्कशिट सार्टिफिकेट बेखौ होजोबनायनि उनावसो नोंथांमोना मोननो हागोन आरो एप्लाइ खालामनांगोन बिनि थाखायबो मेडिकेल एसिस्टेन्ट मोननो हायो बेफोरखौ नोंथांमोना नायफैबानो जाबाय मेडिकेल एसिस्टेन्ट नोंथांमोना माबायदि मोननो हायो बेखौ नायफै फैसा मोननो हायो मेडिकेल एसिस्टेन्ट आरो थैबाबो मोननो हायो एक्सटेन्ड जाबाबो मोननो हायो बेखौथ' आं खोन्थाखाबायसै मेटारनिटि एसिस्टेन्टबो मोननो हायो बे जाहैबाय हिन्जावसाफोरनि थाखाय आरो 20000 फैसा मोननो हागोन नोंथांमोना बेखौ नायफैबानो जाबाय दा बिनिफ्राय सानै गथ'नि थाखाय मोननो हागोन दै मेटारनिटि बे बेनिफिटखौ सानै गथ'नि थाखाय मोननो हागोन नायबानो जाबाय नै सानैनि बांसिनाव मोननो हानाय नङा सानैनि बांसिन जाखांनायनि उनाव मोनला आरो दा बिनिफ्राय स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिंनि थाखायबो माखासे ट्रेनिंबो होनाय जागोन आरो नोंथांमोना नायबानो जाबाय नै स्किल माखासे ट्रेनिंबो होनाय जागोन दा बिनिफ्राय मेरेज एसिस्टेन्ट हाबा जानाय समावबो माखासे बेनिफिट्सखौ मोननो हागोन 25000 फैसा नोंथांमोना मोननो हागोन नायबानो जाबाय नै जेनेबा नोंथाङा लेबर कार्ड दङबा नोंथांमोना 25000 बेबायदि फैसा मोननो हागोन जाहैबाय हाबा जायोबा दा बेखौ नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ
मा डकुमेन्ट्स नांगौ नोंथांमोना नायबानो जाबाय गासिबो डिटेल्स होनाय दङ जेनेबा हाबा जाखानायनि उनाव गथ' जायोबा फैसा मोननाय सासे जायोबा बेसेबां मोनगोन बेबायदि जोंहा होनाय दंजोबो बेखौ नोंथांमोना फरायनानै नायफैबानो जाबाय आंथ' बुंखायो आरो गोबां नोंथांमोना मुलाम्फा मोननो हायो गासै 12था नोंथांमोना मुलाम्फा मोननो हायो लेबर कार्डखौ थायोबा लेबर कार्डआ थायोबा आरो जुदि नोंथांमोना बानायनो लायोबा नाथायबा लेबर कार्डखौ नोंथांमोना सोरबादिया बानायनो हायो दा बिसोर नोंथांमोननियाव सोंथिया जाखांनो जानो हागौ आं दानिया बेखौनोथ' नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो नागिरदों नोंथांमोना लेबर कार्डखौ सोरबादिया बानायनो हायो दा लेबर कार्डखौ नोंथांमोननि बैसोआ बानायनो थाखाय 18 बोसोरनिफ्राय 55 बोसोरनिसिम एप्लाइ खालामनो हायो आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरखाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोननियाव जुदि नैबे आसाम बिल्डिं एन्ड आदार कनस्ट्राक्सन वर्कार्स वेलफेयार बर्डनि नोंथांमोनाव बेबायदि लेबर आइडेन्टिटि कार्ड दङबा नोंथांमोना नैबेहाय गाहायाव फैनानै येस जाबानो जाबाय जेनेबा नोंथांमोना नैबे आइडेन्टिटि खालामना लायो नालाय जेनेबा जोंहा नैबे आसाम बिल्डिं एन्ड आदार कनस्ट्राक्सन वर्कार्सनि जोंहा माखासे जोंहा माने बर्ड दं आरो दा बे बर्डआव नोंथांमोना रेजिस्टार खालामनाय दङबा एबा नोंथांनि आइडेन्टिटि कार्ड दङबा नोंथांमोना येस जाबानो जाबाय जुदि नोंथांमोननियाव बे कार्डआ गैयाबा कार्डखौ नायना लाबानो जाबाय ने बेबायदि कार्डआ नोंनियाव दङबा नोंथांमोना येस होदो जुदि गैयाबा नो थुबानो जाबाय दानिया नोंथांमोननिसिम एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ खोन्थाहरनोसै नोंथांमोना माबायदि जानांगोन नोंथांमोनखौ बेहाय बुंदों आरो नोंथांमोना बोसोरसेयाव 12 मानाव माने बोसोरसेयाव नोंथांमोना 90 डेज खमसे खमबाबो नोंथांमोना खामानि मावनाय जानांगोन कनस्ट्राक्सन रिलेटेड खामानि नोंथांमोना मावथारनाय जानांगोन जेनेबा लहा कम्पानियावनो जा बहाबा नोंथांमोना मा होनो बेखौ मिस्ट्रिनि खामानि मावानो जा बबेबा मोनसे अर्गानाइजेसननि आन्दाराव नोंथांमोना दालाय कन्ट्रेक्टआव माबा मावा होमबा मिस्ट्रि बायदिसिना नोंथांमोना खामानि मावा होमबा जायखिजाया नोंथांमोना बेबायदि खामानि मावोबा नोंथांमोना बोसोरसेयाव 90 डेज माने मास मोनथाम जायखिजाया मास मोनथामखौनो हमनाय जाबाय बेहाय मास मोनथाम 90 डेज नोंथांमोना खमसे खमबाबो खामानिखौ मावथारनाय जानांगोन नोंथांमोना नैबे लेबर कार्डखौ बानायनो थाखाय आरो बिनिफ्राय जाय अर्गानाइजेसननिफ्राय जेनेबा बबेबा मोनसे कम्पानियाव नोङो लहा कम्पानियावनो जा बायदिसिना खामानि माबायावनो जाया मानो अर्गानाइजेसन एबा कम्पानियावनो जाया मानो जुदि नोंथाङा खामानि मावदोंबा नोंथांमोना एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट माने मोनसे डकुमेन्ट्स नोंथांमोना बिथांमोननिफ्राय बिनो नांगोन मा डकुमेन्ट्स आं बेखौबो खोन्थाहरगासिनो दङ दा मा डकुमेन्ट्स आं बेखौ खोन्थाहरगोन दा बिनिफ्राय नैबे आधार कार्डआ नोंनिया मबाइल नाम्बारजों लिंक थानाय जानांगोन आरो बेजों लोगोसेनो बेंक एकाउन्टजों लिंक थायोबा मोजां जागोन दा बिनिफ्राय इ-श्राम कार्डआ थाथारनांगोन इ-श्राम कार्ड नोंनियाव नैबे इ-श्राम कार्डआव नोंथांमोना बे UAN जोंहा नाम्बार थायोना बेखौ नोंथांमोना होनो नांगोन इ-श्राम कार्ड गैयाबा नोंथांमोना नैबे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हाया आरो बिनिफ्राय आसामावसो नोंथांमोना खामानि मावनाय जानांगोन दै बेलेग स्टेटआव नोंथांमोना खामानि मावनाय जानाय नङा नोंथांमोना बेलेग रायजोनिबाबो माने आसामनि बाहेरनि मानसिफ्राबो जुदि आसामाव खामानि मावफैदोंबा बिथांमोनाबो नैबेखौ बानायनो हायो लेबर कार्डखौ दा बिनिफ्राय जोंनि आसामनि मानसियाबो जुदि आसामावनो जेनेबा बबेबा मोनसे कम्पानियावनो जा बबेबा मोनसे अर्गानाइजेसननि आन्दाराव जुदि खामानि मावोबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा आसामनि बाहेराव मावदोंबा नोंथांमोना हानाय नङा दे दा बिनिफ्राय इ-श्राम कार्डखौथ' आं खोन्थाखाबाय नोंथांमोननिसिम इ-श्राम कार्ड गैयाबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाया दा बिनिफ्राय मा नैबे 90 डेजनि वर्क एक्सपिरियेन्स सार्टिफिकेटनि बागै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों बे 90 डेज वर्क एक्सपिरियेन्स सार्टिफिकेटखौथ' नोंथांमोना जेनेबा जाय अर्गानाइजेसन एबा जाय कम्पानिनि आन्दाराव नोंथाङा खामानि मावदों दा बिथांमोननिफ्राय नों बानायना लाबानो जाबाय गिबियावनोथ' नोङो बेखौ गिबियाव प्रिन्ट आउट खालामदो बिनिफ्राय नोङो माखासे डिटेल्सखौ नोङो होजोबदो जेनेबा नोंथांनि नामखौ होदो बिनिफ्राय नोंथाङा सोरनि फिसाला फिसाजो बेखौ होदो नोंथाङा बेसेबां डेटआव माबायाव बोसोराव बबे मायथाइयाव जोनोम जानाय नोंथाङा दायो बबे जायगायाव थायो डिस्ट्रिक्ट पुलिस स्टेसन पिन कड पस्ट अफिस नोंथांनि बेहाय पासपर्ट साइज फट'ग्राफ नैबे गोजाव डेट बेखौ नोंथांमोना होनांगोन बिनिफ्राय नोंथाङा बै अर्गानाइजेसन एबा कम्पानिनिफ्राय नोंथाङा मोनसे स्टाम्प एबा सिगनेचार नोंथांमोना लानांगोन सिल लानांगोन नोंथांमोना नायबानो जाबाय सिगनेचार सिल नोंथांमोना लानांगोन बेखौलाय नोङो बेखौ गावबागाव फिलआप खालामग्रोदो नैबेखिनिखौ बिनिफ्राय नोंनो बबे समनिफ्राय नोङो खामानिखौ मावदोंमोन दायो बेसेबां जाखो बिनि डेटआ दिनैसिम नोंथाङा बेसेबां खामानिखौ मावखो बेखौ होनांगोन माबायदि खामानि बेखौ नोंथांमोना होजोबनांगोन प्रजेक्टनि नामा मा खामानिनि नामा मा बे नोङो बबे जायगायाव खामानि मावदों बिनि एड्रेस पिन कड नोंथांमोना बेखौ होनो नांगौ आरो गासिबो नोंथांमोना बेखौ ओरैनो फिलआप खालामजोबनो हागोन माथ्र' नोंथांमोना बिनिफ्राय बेखौ दिहुननानै फिलआप खालामखांनायनि उनाव नोंथाङा बै कम्पानि जाय कम्पानियाव नोंथाङा खामानि मावदों जाय अर्गानाइजेसननि सिङाव नोंथाङा खामानि मावदों दा बै अर्गानाइजेसन एबा कम्पानिनिफ्राय नोंथांमोना सिगनेचार एबा सिलखौ लानो नांगोन दा बेखौ लानायनि उनावसो नोंथांमोना
माबाखौ एप्लाइ खालामनो हागोन लेबर कार्डखौ बे नांथारगौ दे बे कम्पालसरिखा नोंथांमोना बेखौ होथारनांगोन जेनेबा बोसोरसेयाव नोंथांमोना मास मोनथाम 90 डेज नोंथांमोना एटलिस्ट खमथारबाबो नोंथांमोना खामानि मावबायबा 90 डेजआ मिनिमाम आरो बियो 90 डेजनि बाराबाथ' जेबो नंला जुदि 12 मासाव नोङो 90 डेज खमथारबाबो खामानि मावबायबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो लेबर कार्डनि थाखाय आरो मा मुलाम्फा मोननो हायो आं बेखौथ' खोन्थाखाबायनोसै आरो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हायो आं बेखौथ' खोन्थाखाबाय नोंथांमोननिसिम अनलाइननो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो इजियावनो हाथारो आरो अनलाइन एप्लाइनि लिंकखौबो आं नोंथांमोननिसिम होखादों भिडिअनि डिसक्रिपसनाव नोंथांमोना बयबो चेक खालामबानो जाबाय दा बेखिनियावनो आरो मोनसे खोथा दा नोंथांमोना गासिबो मुलाम्फाफोरनि बागैथ' दायो मिथिबाय दा नोंथांमोननियाव सोरनियावबा लेबर कार्डआ दङ जानो हागौ नाथायबा एप्लाइ खालामनो नोंथांमोना मिथिया जानो हागौ जेनेबा रोङाखै जानो हागौ आरो लेबर कार्ड थासेयावबो बबे मुलाम्फानि थाखाय बोरै एप्लाइ खालामो नोंथांमोना बेखौ मिथियाखै जानो हागौ ओरैनोथ' मा डकुमेन्टस नांगौ आं बेखौ खोन्थाहरखाबाय दा नोंथांमोना नै बिथिं नुदों जानांगौ नै एप्लाइ फर क्लेम होननाय जोंहा बेहाय लिरना होनाय दं बेहाय नोंथांमोना थुनानै नैबे दा बे मेनटेनेन्स जाना दङ दै नोंथांमोना माखासे मुलाम्फाफोरनि थाखाय दायो एप्लाइ खालामनो हाथ'वा जोंहा दा बे वेबसाइटआ एसे मेनटेनेन्सआव दंथ'यो दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नै बिथिं जोंहा लन्चिं सुन जानानै दङ इ सार्भिस लन्चिं सुन अनलाइन एप्लाइ जोंहा जानो थांगासिनो दं दा जाथ'वाखै आरो दा अफलाइन आरो जादों खोमा आं दा बेखौ मिथिना मोनथ'वा सिगाङावथ' अफलाइनसो जाजोबोमोन माखासे मुलाम्फाफोरखौ एप्लाइ खालामनो थाखाय दा जेखियानो जाया मानो आं बेखौ सानदों आरो लन्चिं सुन होनना बेहाय बुंदों ना लन्चिं बावलै लन्चिंखौनो लन्चिं सुन होननानै बेहाय बुंदों नालाय दा बे लन्चिं सुन माने बे फैगासिनो दं आरो अनलाइन एप्लाइ बावैसोनो जानो थांगासिनो दं आं बायदिखौ मोनखादों जेराव लेबर कार्डखौनो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हायोबा मुलाम्फाफोरखौबोथ' नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हानांगौना हानाङा बे नङा होनबा बाथ्राया दा बेनिखायनो नोंथांमोना दायो अफलाइनै एप्लाइ खालामनांगौ बायदिखौ आं मोनदों दाथ' अनलाइन जोंहा जाथ'वाखै अनलाइना एसे उनाव जायोबा नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन दा जेखियानो जाया मानो नोंथांमोननियाव लेबर कार्डआ दङबा नोंथांमोना माखासे मुलाम्फाफोरखौ मोननो थाखाय एप्लाइ खालामनांगौ जायो नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि लेबर अफिसाव थांनानै एसे सुलु लाहैबानो जाबाय नोंथांमोना मुलाम्फाफोरखौ मोननो थाखाय बोरै एप्लाइ खालामनांगौ अब्लानो नोंथांमोना लेबर कार्ड गोनां नोंथांमोना गोबां मुलाम्फाखौ मोननो हायो आरो दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखिनि खौरांखौ हरनाय जाबाय बेखिनि जाखिनि बाथ्राखौ नोंथांमोना मिथिनांगौ आं बिनि बागै नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोब्बायानो दा बेखिनियावनो जुदि नोंथांमोना माखौबाफोर मिथिना मोनासैबा माखौबाफोर बुजियासैबा नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो आंथ' खावलायखादों नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबनोबो शेयार खालामना होथार होननानै जाहाथे गासिबो मानसिफ्रानो नैबे आसामनि लेबर कार्डखौ बानायना लानो हायो जायफोर बिथांमोना इलिजिबोल एबा बिथांमोना लेबर कार्डखौ बानायनो मोनथावोबा दा बेखिनियानोमोन नोंथांमोननिसिम आं खावलायबाय आरो जोबनायाव बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाथार होननानै दा बेखिनियानोमोन गोजोन्थों